खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं किलिखां ब्रह्म। आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बर'नि जायखिजाया जुथुमायावनो बर' हौवाफोरखौ आर'नाइ लानो खावलायदों। जातिजों सोमोन्दो थानाय जायखिजाया हाबाफारियाव साफ्रोम बर' हौवाफ्रानो गोदोनायाव आर'नाइ लानाय बेखौ मोनसे हुदा खालामनांगौ। एमएलए लरेन्स इस्लारिया क'क्राझारनि थिनालि मोनसोरगावआव माइ हाग्रा, माइ गायग्रा, मारा होग्रा मेसिनफोरखौ बेखेवदों। आबादनि सायाव सावरायनो थाखाय आरो एफपिसिआ बावहाय मोनसे डेमनस्ट्रेशन देखायदों। लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा बाथि सावरायमा मेलखौ गलाघाट जिल्लानि सिङाव खुंनो लाहार फाहार। बिटिआरनि गुबुन गुबुन जायगाफ्राव बनसुआ दिनै आलादा बदलेनि थाखाय सोमावसारदों। आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया दिनै तामुलपुराव फैनानै गोदान मेडिकेल कलेजनि थाखाय अन्थाइ खाम्फा बेखेवदों। तामुलपुৰত এখন মেডিকেল কলেজ নিৰ্মাণৰ বাবে গৃহমন্ত্ৰী অমিত শ্বাহ ডাঙৰীয়াই আধাৰশিলা ৰাখিছিলে। সম্পূৰ্ণ নিবিদা প্ৰক্ৰিয়া সম্পূৰ্ণ কৰাৰ পিছত আৰু পুঁজিৰ অনুমোদনৰ পিছত আজি প্ৰায় 686 কোটি টকা ব্যয় কৰি আমি তামুলপুৰ মেডিকেল কলেজ নিৰ্মাণৰ কাম আজিৰ পৰা আৰম্ভ কৰিলোঁ। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बुंदों हा मेलानि गेजेरजों गोरलैयैनो हानि नामजारिखौ खालामनो हागोन। अफिसाव थांनानै जे गाव गावनि हाखौ नामजारि खालामना लायो बा मुं थिसनजानानै लायो बा बिफानि हाखौ फिसालानि मुङाव ट्रेन्सफार खालामनानै लायो बा एमएनपिआव थानाय मानसिफ्रा गावनि हाखौ रेजिस्टार खालामनानै लायो। बेफोरबायदि गोबां जों 6टा पइन्ट होदों। बेनि सायावहाय जेन खामानिखौ मावो जोंनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय। खेबसेयैनो 300 जरा हौवा हिन्जावनि गोथार जुलिखौ गाबोन अदालगुरिनि मनपुर गेलेग्रा फोथाराव खुंगोन। हाबा होग्राफोरनि मोनसे साखि महरै फैनानै बिसोरखौ बोर सारस्रिफैयो बेखौनो आं गुरै खावलायनाय जाबाय उदालगुरि रायजोफोरनि सिम। आदर्श शिक्षक बान्था मोनगिरि कमलेश्वर बसुमतारिया थांनाय हरनि समाव हरखाब हार्ट एटेकजों रुंसारि जादों। स्वर्गीय कमलेश्वर बसुमतारी যোৱা ৰাতি ঠিক 12:30মান বজাত হাৰ্ট এটেক হৈ জগতৰ পৰা বিদায় ল'লে। बाक्सानि माइनाव बाजाराव बरमाज्रा दखरा दुलाराय बाथौ गौथुमनि सनाथि मायथाइ फोरबोखौ फालिनाया जागायजेनबाय। दिनै जि बरमाज्रा बाथौ गौथुमनि जि 50थि बाथौ फोरबो फालिनाय जादों बेयाव बाहागो लानो मोननानै निजेनो जोबोद मोजां मोनदों। दिनै सानसेनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।